आं बिदिनो बर' आंजों लोगोआव केमेरा पार्सन दंफायो बिथां बरपराम बर' दिनै जों गरेस्वर हालामनि सिङाव थानाय गोबोखाथा गामियाव जों सफैनो हादों। बे गोबोखाथा गामियाव सानजा बाक्सा जिल्लानि बिथां आफादगिरि सार जोंजों लोगोसे दंफायो। दा जों बे गोबोखाथा गामियाव मोनसे सावरायमेल लानाय जादों। दा बे सावरायमेलनि सोमोन्दै जों बिथां सारखौ सोंनाय जागोन। दा बिथांखौ गावनि लानायजों लोगोसे बे सावरायमेलनि सोमोन्दै एसे फोरमायनो थाखाय आंनिफ्राय बे खावलायनाय खुलुमबाय। आंनि बर'मेन बर' आं सानजा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ आफादगिरि आं गंसे गेजेर फरायसालिनिफ्राय हाबफिनबाय। दा दिनैनि बे मावफुं मेलनि जि थांखि बे थांखिया जोबोद गोनां आरो बेखौ लानो फैनायनि थाखाय बाथौ बिफुंसारनि केमेरामेन आरो हानजा बिथांमोननिसिम जोंनि सानजा बाक्सा जिल्ला बाथौ गौथुमनिफ्राय हाजार हाजार साबायखर थाबाय। आरो बेबायदि प्रेस मिडियानि गेजेरजोंनो जों दिनै गोबां खोथाखौ फोसावनो हायो आरो गोबां खोथाखौ जों मिथिनो हायो। बिनि थाखायनो बिथांमोना दाब दाब जायगायाव बाथौ बिबुंसारनि बे ग्रुपआ गोबां माने बाथौआरिफोरनिफ्राय बाथौआरिफोरखौ जांख्रिखांहोनो हादों। बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौ साबायखर थाबाय आरो बोराइ बाथौ बिथांमोननो गाहाम हामलायनाय हरदों बेखौ आसा खालामनाय जाबाय। दिनैनि बे मेलनि जि मावफुं मेल एक्जिकिउटिभ मिटिं बे मिटिं थांखिया जे जोङो जिल्लानि मुङाव हा लादों एसे बे हानि फैसाखौ होनो थाखाय जों माबायदि रायजो राजाफोर खांनाय जागोन बेखौ जों सावरायनाय जादों। आरो बे सावरायनाय बेलायाव दाबफ्रोमबो बियाब गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना जथेस्थ' थोजासे जोंनि फारसे माबाखौ होदों, मोजां राहाखौ होदों। बेनि थाखायबो बिथांमोनखौ जों साबायखर बावबाय। आरो इयुनाव बेखौ लानानै बे आयदाखौ लानानैनो फैसा खांनाय आयदाखौ लानानैनो जोङो बियाब गौथुम गामि आफादफोराव जों दावबायगोन। बे फैसा खांनायजों सोमोन्दो लाखिनानै जे बाथौ धोरोमा दा मा जानो थांगासिनो दङ, जे दुलाराय बुहुमाव बाथौआबो जे मोनसे धोरोम बेखौ सिनायथि होनो थाखायबो जोङो गुबुन गुबुन हाबाफारि लादों। दुलाराय बाथौ गौथुमाबो लादों आरो गुबुन गुबुन जिल्ला गौथुमफ्राबो लादों, बियाब गौथुमफ्राबो लादों। मानो होनब्ला जों बयबो मिथिनो मोजां जे नैबे समाव जों धोरोमनि लामाजों जुदि गावखौ सिनायथि होनो हायाब्ला जों जुदि इयुनाव जाथि हिसाबै थांना थानो हानाया एसे गोब्राब जाहैगोन। मानो होनबा धोरोमजों राव हारिमु थुनलाइ गाननाय जोमनाय दानाय लुनाय गासैबो खोथाया सिखांजोबो। बबेबा हयथ' आफादजों बेखौ थायाबो जानो हागौ, नाथाय दुलाराय बाथौ गौथुमा बाथौ धोरोमनिनो खामानि मावनानै बे मुलुगनि दरबाराव जे बाथौआबो जे मोनसे धोरोम बेखौ सिनायथि होनो थाखाय जों नाजागासिनो हर किसान। आरो बेवहाय रायजो राजाफ्राबो रां अनसुंथाइ हरनायजों लोगोसे बिदिनो बायदिसिना मदद होनानै जोंखौ थुलुंगाखांहोदों। बेनि थाखायनो गासैबो बाथौआरि रायजो राजाफोरनिसिम साबायखर थाबाय। आरो नैबे गामिनि आफादगिरिनियाथ' बिथांमोननिसिमबो जोङो साबायखर बावबाय। दिनैनि बे आफादनि जि मुल थांखि मथामथिया बेखिनि। लोगोसे बिथां सारनिसिम मोनसे सोंथि दं। दा जिल्ला आफादा माबाफोर थांखि लादों नामा? जिल्ला आफादा नैबे हा बायनाय खोथाखौ जों लोगोसे दायो मोनसे सेन्सास माबा लादों। जोंनि बाथौआरिफ्रा बेसेबां दं बबे गामियाव बेनि सुबुं सानखोखौ जों लागोन। लानानै बे सुबुं सानखोनि माबाखौ फारिलाइखौ जों दुलाराय बाथौ गौथुमनो गथायगोन। आरो बिथांमोना दाबफ्रोमबो जिल्लानिफ्राय बे सुबुं सानखोनि फारिलाइखौ लानानै बिथांमोना भारत सरकारजों बाथौ धोरोमखौ रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय RGI अर्थात रेजिस्ट्रेसन जेनेरेल अफ इन्डिया होननाय मोनसे माबा ब्रान्स दं इन्डिया गभर्नमेन्टनि आन्दाराव। बे इन्डिया गभर्नमेन्टनि आन्दारनि बे RGI जों दुलाराय बाथौ गौथुम बिथांमोना इतिमध्य जगाजग लादों जे TRI होननाय मोनसे जिनिसखौ साबजेक्टखौ दा थिग खालामबाय। आसाम सरकारनो गथायना होबाय। आसाम सरकारा दायो भारत सरकारनिसिम गथायगोन। बेवहाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफ्राबो लकडाउन नङामोनब्ला लकडाउननि गेजेरावनो दिल्लीसिम थांनो गोनांमोन बे RGIनि बिबानगिरि बिथांमोनखौ लोगो हमनो थाखाय। बे हिसाबखौ नायोबा जों दिनै दुलाराय बाथौ गौथुमा गोबां खामानि मावदों आरो इयुनावबो मावलांबावगोन। आरो जोंनि जिल्लानि गेजेराव थानाय दाबफ्रोमबो गामि आफादनि थानसालि, बियाबनि थानसालि बिथांमोननि हाया जाहाथे सरकारनिफ्राय लेन्ड हल्डिं मोननो हानाय मोनसे पर्यायाव लाबोयो। बेनि थाखाय जोङो दाबफ्रोमबो जिल्ला आफादनि गामि आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ जों खावलायदों। मानो होनबा जोङो हाया जुदि जोङो थिग गैयाब्ला जों सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हानाय नङा।
बेखौ जों नोजोर होनानै दाफ्रोमबो गामि आफादनि आफादगिरिफोरजों खावलायदों जे जों नांगौ जायोब्ला जों थांगोन थांनानै बिथांमोनखौ जों बुजायगोन हानि एलाउन्समेन्टखौ मानो नांगौ आरो दा दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव मानगोनां प्रमद बर'नि नाजानायाव मानगोनां MP बिश्वजित दैमारिमोननि नाजानायाव दिनै आसाम सरकारा